Hello लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल आंनि चैनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ खनसेबाव बर'नि बावहाय थाबावबाय आं दिनैनि भिडिअ जादों जोंना स्कुलाव लोगोफोरा थाइजौ जादों होननानै आंखौ माने फन हरबाय थादों आरोना ओमफ्राय आं दायो बिनिनो थाइजौ लानानै थांसै आरो जोङो खाजि जानोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादों जोंनि थाइजौ खाजि जानायखौ जोंनि स्कुलनि बिमाफोरनि पार्टी आरो इसिनि मोनजाबानो जानोसै हाथाया ओंखामखौनो हरनो हानाय नङा नै नायनोबा हिनजावफोरा थाइजौ जासोदोंलाय दा हेल' गाइस नंगौ नामा नायलाय नायलाय हिनजावफोरा बिराद थाइजौ जानो हायो नै बेथ' बे एक नम्बर थाइजौ जानायावनो गोखै जानाया नै बे बाथ' कालार गाननायजों बे रेड कालार गाननायजों जिंगा बिलनि रे सानैबो नै नायनोबा हिनजावफोरा बिसोर जाग्रा नेबाय थादों हाबायावबा गैया ओरैनो जिरायनानै नेबाय थादों खुदै गलायलायबायनो सोरहाबा नै बै ससमा हमनाया बांसिन खुदै गबायनो होनदों आरो बिलाइ लायखादो गांसे गांसे गावबागाव थाइजौ माबा जानो खादहाय अबेबाबो जागोन दा दुमब्रायाबाबो आं गोदोखौ लानानै थानाय गोदोबाय जागोन गारियावनो हाबगौमोन दा नै जाहा रुद दैमारिया थाइजौखौ लगायबाय अन्जन दैमारिनि हिनजावा होनदों अन्जन दैमारिनि हिनजाव बियो माबानि लक्ष्मीबारिनि नुवाखैमोन आरो सोर नै बिलाइया जोंना नै बिलाइ राननोसै बियो बिलाइया थोस्रायालै बेबा नै गासिबो बिलाइखौ गांसे गांसे लाजोबबाय थिग जासोगोन होन नुदोंना हिनजावफोरखौ नायलाय नै जाबाय नै जाबायानो जाजेनबाय गोथावना गोदै ना बिराद जासोग्रा होन नुदोंमोन नै बियो बेलेग पार्टिनि लाबाय थाग्रा नैबे बिथाङा नै जा एक्ट्रेसखा ओइ थाबायबोलायलाय जानोसै जाबो नै गावगाय टिफिनाव दोंसोयोमोन बखमबा जाबाय गोथावखा गोथाव जादों मारै हायनो रोंनाय नोङो
Tamam Gwtaoka. नै जानानै थांबाय नै बिहा बेलेग पार्टिमोन नायलाय सेस बिलाइ सिलाइ जाजोबनो नागिरदों हिनजावफोरा आयु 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 डेन्जार जानो हाखायो गाबलेलेबायसो हनै बिहाथाय हौवाया रायनायनो न'आव थानायाव होद थोद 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 जायालै आरो थाइजौ जानायजों लाबजों हौवा हिनजाव जाबाय थायोमोन न'आव दिनै गोसोखांना गाबस्राबाय बेहाथ' नुदों फुरा दा दाबोर साबोर सोलाजोबसिगोन बियो ओमफ्राय नै दानिया पाइनापोल हनै बिसोरो रावजोंबो रायलायथिलायलायाखै जाग्रा माबा जानानै जि गोसो होदों जानायाव आयौ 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 गोथाव ना बिथराय बिमा रिजुनि हिनजाव ओइ थाइबानि गोथाव आखैनो नै लगायलायबाय पाइनापोलखौ बिथांनि नामानो जादों जारौ जेरै मानसि ओरै महर होनदो आरो आगै नोंनि महरालाय जारौ रौ गुफुर गावदां मिलायसियो सानदों साबस्क्राइब खालामना हो बिथांहा इउटुब चेनेल दोङो साबस्क्राइब खालाम होनदो ना नामखौसो बुंनांगौमोन रे मा नाम जायासै बिथांनि इउटुब चेनेलनि नामानो जादों जारौ दैमारि साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो बिराद जायो बिसोर हिनजावफोरा ओंखाम जालायबाय नै इसोरो जासुलिफोरा दासो गोखै जानायमोन मा बाथोन बे जानाय नायनो मोनजालायबायलै जोंहा मेट्रिक पास जानायनि गोथाव गोथाव मेट्रिक पास जानायनि मोनजालायबाय नै जोंहा खाफालानो खाफाल दा बैसा दुखाननि लाहामाले पास जाबाय नालाय सेकेन्ड डिभिजनाव दिनै ओंखायनो मोनजालायबाय ना जालायनोसै मा थांखो इसोरो माखासेफोरा दावदै पास जानायनि साहा नै मालाय गोथाव जायफ्रा गोखै जानो मोजां मोनो आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय हिनजावफोराथ' नोगोद गोखै जासुलिखा नालाय गोखैया माने हिनजावफोरनि थाखाय आरोना हौवाफोराबो खायसे जायो जानायालाय बाट इसां जाया आरो हौवाफोरा जों नाथाय खाट्रा गोखै जायो आरोना जायफ्रा जायो आंनोबो कमेन्ट्स खोन्थाहरदो जायफोरा मोजां मोनो आरोबाव आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होदो स' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बावनोसै टाटा बाय बाय